बार्थडे जानो थांनो नागिरदों आरो बार्थडेआ मोनाबिलियावसो बाङाय खोमसिबो नुनो हागौ लोगोफोर आं दिनै नोंसांमोननो बेखौनो सेयार खालामनो नागिरबाय आरो लोगोफोर बेखौनो आंनि बार्थडे दं नालाय बार्थडेआव मा मा संगोन मा खालामगोन बेखौनो आं एसे नोंथांमोनजों सेयार खालामनो नागिरबाय लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो लोगोफोर बेबो आंनि बार्थडेआव मा खालामगोन बेखौनो ओमफ्राय पथिबो फरायदों नालाय आं बेखौनो बेसे क्लिप लानाय दङ बेखौनो नोंथांमोनजों एसे सेयार खालामनो नागिरबाय लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बार्थडे आरो मोनाबिलियावसो नालाय बाङाय खोमसिबो नुनो हागौ होमबाबो नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जाबाय निरामिस भाजि एवबाय दं आरो राङालाव आलु लगाय गथाय आरो नैखि दालि संदो नै कारजि नैखि ओंखामा नै मोनखांबाय ओमफ्राय पापर एवगासिनो पापरखौ एवखांबाय आरो एवगासिनो जोंना सरि ओमफ्राय नाया नाखौ एवनो लाबाय रं हालदै फोनना लाखाबाय एवबाय belajar bedon alu eukasinya nyau ayu juga oke deh bakat oh sama kupur tinda aluखौ बयलाराव होबाय आरो दहाय होथ'वाखैमोन नालाय गाइखेर साहा मोजां थान्दा कालारफ्रा नै गल्ला माखाया बार्थडे जों गल्ला नेमखि मा होनो थालिर गासैबो जागासिनो दङ खोमसि नालाय स्रां स्रां नुवाखै लाइट लगायबाबो मोनायाव होबाबो मोजां मिथिनो नागिरा खोमसि दहायनो लाना